लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बरायबाय लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों लोगोफोर बे टपिकआनो जादों नोंथाङा नोंथांनि रेशन कार्डआव सोर सोर मानसिया एड जानानै दं बेखौ बोरै चेक खालामो आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै लोगोफोर बेनि सिगां आं नोंथांमोननिसिम मोनसे फिसा रिक्वेस्ट खालामो जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ इउटिउबाव नायदोंबा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो लोगोफोर आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम लोगोफोर नोंनि रेशन कार्डआव सोर सोरनि नाम दं बेखौ नायनो थाखाय मा खालाम फार्स्टआव नोंनि मबाइलनि ब्राउजाराव थां नोंनि मबाइलनि ब्राउजाराव थांनानै रेशन कार्ड टाइप खालाम रेशन कार्ड टाइप खालामनानै सार्च खालामना हो लोगोफोर सार्च खालामनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेस फैगोन नै रेशन कार्ड डिटेल्स अन स्टेट इउटि पर्टेल्स बेयाव थुना हो लोगोफोर बे फार्स्ट लिंकआव थुनाय लोगो लोगो नै बेबायदि फैगोन नै बा बे थ्रि लाइनाव थुना हो लोगोफोर थ्रि लाइनाव थुनाय लोगो लोगो गोजौआव मोनसे थ्रि लाइन नुबावगोन नै लोगोफोर बेयाव थुना हो बेयाव थुनानै नै बेबायदि फैगोन नै होमबा गाहायथिं थांनानै नुगोन नैबाव मोनसे सिटिजेन कर्नार होननाय बे मानसिनि फट' दं नैबाव सानो बेयाव थुना हो बाव थुना होनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन नै लोगोफोर होमबा नो युआर रेशन कार्ड स्टेटास बेयाव थुना हो लोगोफोर बेनि उनाव बेबायदि फैगोन नै लोगोफोर बेयाव नुगोन नै माय आरसी डिटेल रेशन कार्ड डिटेल्स बेयाव नुगोन नै रेशन कार्ड नाम्बार बेयाव नुगोन सार्च एक्सप्रेसन बेयाव नुगोन रेशन कार्ड नाम्बार बेयाव नोंथांनि रेशन कार्डनि नाम्बारखौ हो लोगोफोर बेनि उनाव नैबेयाव खेबसा नुगोन ना खेबसाखौ नैबे खेबसानि बक्स नुगोन नै बेयाव होनानै गेट आरसी डिटेल्स बेयाव थुनानै होबानो नोंनि रेशन कार्डनि फुरा डिटेल्सआ फैगोन लोगोफोर बेयाव सोर सोर दं सोर सोर गैया दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम।